हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों। बे भिडिअआ साइन्स एन्ड टेक्न'लजि केटेगरियाव जागोन आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों जोंहा दा बे समाव सोलिगासिनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि BA BSC BCOM सेकेन्ड सेमिस्टार रेगुलार बेच 2024 नि एग्जामनि फर्म फिलआप आरो बे एग्जामनि फर्म फिलआपखौ जोङो अनलाइन साबमिट खालामनानै कलेजाव प्रिन्ट आउट खालामनानै कलेजाव जोङो साबमिट खालामनांगौ उइथ फिस। स' जोङो अनलाइनाव दा पेमेन्ट दाननांगौनि गोनांथि गैया बेखौ आं फोरमायहरखाबाय आरो एफिलिएटेड आरो नन एफिलिएटेड डिपार्टमेन्टनि थाखाय फिसनि स्ट्राक्चारा आलादा आलादा जागोन। स' बेखौ आं फोरमायहरखाबाय। दायो जों फैदो बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनि जों गावनि मबाइल फनजोंनो गावनो माबोरै फर्म फिलआप खालामो। अब्ला जोंहा कम्पिउटाराव थांनांगौनि गोनांथि गैया आरो रां खरसा खालामनायनिबो गोनांथि गैया। बिनिखायनो जोङो फैदो गावनि मबाइल फनजोंनो जों माबोरै फर्म फिलआप खालामो सोलोंनानै लादिनि। बिनि थाखाय नोंथांमोना गिबियाव फैग्रोनो नांगोन नैबे वेबसाइट BUNIPsummer.edu.in। बे वेबसाइटनि लिंकखौ आं डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। बे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट क्लिक खालामनानै लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्टलि बे वेबसाइटआव हाबफैनो हागोन। नोंथांमोना जुदि बेफोरबायदि हाबफैनो बायोबाथाय नोंथांमोना माबा मोनसे क्रोम बा गुगोलाव थांनानै सार्च खालामब्लानो जाबाय BUNIPsummer.edu.in। बिनिफ्राय बेफोरबायदि पेजआव हाबफैगोन। बे पेजआव हाबफैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायथिं स्क्रल डाउन खालामबा नुनो मोनगोन बेवहाय स्टुडेन्ट साइन इन इनरलमेन्ट नाम्बार एन्ड पासवर्ड होनो होदों। स' बेखौ गोसोआव लाखिखा। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो साबजेक्ट सेलेक्शन खालामदोंमोन बे वेबसाइटआवनो। बेनिखायनो नोंथांमोना साबजेक्ट सेलेक्शन खालामनायाव जाय पासवर्डखौ दोनदोंमोन नैबेवहाय बे पासवर्डखौ होफिननानैनो लगइन खालामनो नांगोन। इभेन नोंथांमोना जुदि पासवर्ड गैयाब्ला नैबे रेसेट पासवर्डआव थुनानै नोंथांमोना पासवर्डखौ रेसेट खालामनानै गोदान पासवर्ड दोननानै लगइनबो खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना पासवर्डखौ बावगारबाय माबोरै रेसेट खालामो पासवर्डखौ, अब्ला नोंथांमोना जुदि बेफोरबायदिनि भिडिअ नांगौब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर अब्ला आं निस्सय भिडिअ लाबोगोन बिनि सायाव आं भिडिअ लाबोखांबाय अब्लाबो आं नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव बिल्कुल नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जेंनाजों गोग्लैनानै दङब्ला। स' फैदो जों दानिया लगइन खालामनानै दिन्थिनोसै। बेवहाय लगइन खालामनो नाजानाय सिगां आं सेभ खालामनानै दोनखादो आंनि आइडिखौ आरो बेवहाय जिमेल आरो पासवर्ड होनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि पेजआव गें फैयो थामहिनबा हाबफैयो। नैबेवहाय एनके नुदों नोंथांमोना। आंनि मुङा जाहैबाय नारुनखेरकातारि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ नरुन्स ब्लग्स इउटुब चेनेल। बेनिफ्राय नैबे जाबाय आंनि इनरलमेन्ट आइडि। नैबे आं BSc डेट मिन्स बेचेलर अफ साइन्सनि सेकेन्ड सेमिस्टाराव आं दायो फरायगासिनो दङ। बेनिफ्राय नोंथांमोना जेरावबो क्लिक खालामनो नाङा नैबे क्लिक हियाराव खनसे क्लिक खालामदो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेफोरबायदि सिङाव लानानै थांगोन। अब्ला बेवहाय नोंथांनि मोनफ्रोमबो डिटेल्सआनो ओंखारजोबगोन। बेफोर मोनफ्रोमबो डिटेल्सआ ओंखारजोबगोन नाथाय बेवहाय सिङाव नोंथांमोना बेवहायल' थायोब्लाथाय जेबो रोखोमनि अपसन नोंथांमोना नुनो मोननाय नङा। अके, बेनिखायनो नोंथांमोननो आं फोरमायहरगोन माबोरै खालामनांगौ। आरो बेवहाय नोंथांमोना सेकेन्ड सेमिस्टार साबजेक्ट सेलेक्शन खालामनायाव मा साबजेक्टखौ मायाव सेलेक्ट खालामदों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नै बड' एसनि नै स्पिकिं एन्ड राइटिं एबिलिटि इन बड'। बेनिफ्राय नै बटानि माइनर, बटानि सेक, EVS PSC डेट मिन्स एनभाइरनमेन्टेल स्टाडिज BPSC, जुल'जि मेजर आरो मक IDC। बेनिफ्राय जोङो दायो फर्म फिलआप खालामनो थाखाय नैबे खनानि कर्नार 3 लाइननि कर्नाराव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना अपसन नुनो मोनदों प्रग्राम। बे प्रग्रामाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो। बे प्रग्रामाव क्लिक खालामनानै होयोब्लाथाय जेबो अपसन ओंखारनाय नङा आरो बिदिनो खनसे नैबेवहाय क्लिक खालामबावदो। बेवहाय क्लिक खालामबावखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे कर्स सेलेक्शनाव थुदो। बे कर्स सेलेक्शनाव थुनाय लोगो लोगोनो बेवहाय नोंथांमोना
जाय कर्सखौ रेजिस्टार खालामदोंमोन बे कर्स सेलेक्शन खालामनायनि अपसना ओंखारफैगोन। नैबेवहाय नुनो मोनदों प्रिन्ट आउट नुनो मोनदों नोंथांमोना, नाथाय बेखौ जों बेवहाय जेबो रोखोमनि जोङो प्रिन्ट आउट खालामनो गोनां गैया मानोना बे कर्स सेलेक्शनसो। बेनिफ्राय नोंथांमोना 3 डटआव खनसे थुफिननानै होनो नांगोन नैबे 3 लाइनाव। बे 3 लाइनाव खनसे क्लिक खालामखांनाय लोगो लोगो बेवहाय गोबां रोखोमनि अपसनफोर नोंथांमोना नुनो मोनगोन। नायदो नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों स्टुडेन्ट, एग्जामिनेशन आरो ट्रेनिं प्लेसमेन्ट। स' नोंथांमोना नैबे एग्जामनि फर्म फिलआपनि थाखाय नैबे एग्जामिनेशनाव क्लिक खालामनांगोन। थामहिनबा एग्जामिनेशनखौ नोजोर होनो नांगोन। बेवहाय एग्जामिनेशनाव नायनानै नोंथांमोना नैबे रेजिस्ट्रेशन, बे रेजिस्ट्रेशनाव नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन। बे रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामबाय। जेब्ला जों रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामो अब्ला नै बेफोरबायदि अपसन ओंखारबाय, रेजिस्ट्रेशन अपेन फर रेगुलार एग्जामिनेशन 2 सेमिस्टार 2025 इभेन्ट सेमिस्टार एग्जामिनेशन बड'लेण्ड इउनिभार्सिटी Bachelor of Science 020 Bachelor of Science Faculty of Science and Technology। बिनिफ्राय नोंथांमोना प्रिभियास फार्स्ट सेमिस्टाराव रेजिस्ट्रेशन खालामनाय हिस्ट्रिखौ नैयाव नायनो हागोन। बेनिफ्राय नै जों दा सेकेन्ड सेमिस्टारनिखौ रेजिस्टार खालामनो थाखाय क्लिक हियार फर एग्जामिनेशन फर्म नैबेवहाय क्लिक खालामनो नांगोन। स' बेवहाय आं क्लिक खालामबाय। बे क्लिक खालामखांनायनि उनाव बेवहाय अपसनफोर ओंखारफैगोन, कनफार्म एग्जामिनेशन कर्स बेफोरबायदि। बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय, भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो आङो गोख्रै खालामनानै दिन्थिनोसै। बेवहाय नोंथांनि गासैबो डिटेल्सआ ओंखारफैजोबगोन। बेवहाय नोंथांमोना नोजोर होयोब्लानो जाबाय नै एफिलिएटेड एग्जामिनेशन फिस होनदों 719 आरो नन एफिलिएटेडनि थाखाय 280 प्लास जागोन। बे 280 प्लास खालामनानै नोंथांमोना बेवहाय साबमिट खालामनांगोन। नोंथांमोना एफिलिएटेड नन एफिलिएटेड साबजेक्ट्स, थामहिनबा नोंथांमोननि जि डिपार्टमेन्ट, डेट मिन्स नोंथांमोना जाय मेजरखौ लादों बे मेजरा एफिलिएटेड ना नन एफिलिएटेड बेनि सायाव डिपेन्ड खालामगोन, थामहिनबा सोनारगोन। जुदि नोंथांमोना मिथिया एफिलिएटेड साबजेक्ट, आंनिया एफिलिएटेड साबजेक्ट गोग्लैगोन ना गोग्लैया, अब्ला नोंथांमोना फोरमायहरब्लानो जाबाय मिथियाब्लाथाय। आं बिनि सायावबो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगोन। दायो जोंहा एग्जाम रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय क्लिक हियार इन्टार पेमेन्ट डिटेल्स एन्ड साबमिट एग्जाम फर्माव क्लिक खालामनो नांगोन। जेब्ला बेवहाय क्लिक खालामो अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस गेंगोन। जेब्ला बेफोरबायदि इन्टारफेस गेंगोन अब्ला बेवहाय नोंथांमोना जेबो रोखोमनि जानला मोनला फिलआप खालामनो नाङा। अब्ला जों बयबो गोसोआव दंखायो 280 प्लास जायो नन एफिलिएटेडनि थाखाय। जोंनि साइन्स डिपार्टमेन्टआ नन एफिलिएटेड गोजा। 790 प्लास खालामदो 280 जों बेसेबां जागोन? 1070 खौ जोङो 1070 जोङो पेमेन्ट होनो नांगोन। स' बेखौ जोङो फिलआप खालामनायाव होनो नांगोन। नैबेवहाय रिफारेन्स नाम्बार दङ आरो एमाउन्ट पेड दङ। नैबे रिमार्क्सआवबो जेबो बुंनो नाङा, नाथाय नैबे रिफारेन्स नाम्बाराव नोंथांमोना लिरना हो NA, डेट मिन्स नट एप्लिकेबल। आरो नैबे रिमार्क्सआव जेबो लिरनो नाङा। नैबे डेट अफ पेमेन्ट नोंथांमोना माब्ला खालाराव खालामदोंमोन बेनि खालारखौ होब्लानो जाबाय। डेट मिन्स नोंथांमोना जाय समाव खालामदों बे समनि खालारखौ होब्लानो जाबाय। दिनै 8 खालार बेनिखायनो 8 खौ होबाय। आं बे भिडिअ बानायनाय टाइमाव पेमेन्ट केटेगरि कैन नट बी ब्लैंक एमाउन्ट पेड, नैबेवहाय पेमेन्ट केटेगरियाव माब्लाबाबो ब्लेंकै दोननो हाया होननानै बुंदों। अब्ला बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होनो नांगोन। दायो आङो पेमेन्टनि केटेगरियाव नैबेवहाय लिरबाय, आंनिया नन एफिलिएटेड साबजेक्ट नालाय 1070। बेनिफ्राय बेनि उनाव नोंथांमोना साबमिट बटनाव खनसे क्लिक खालामनानै साबमिट खालामब्लानो जाबाय। साबमिट बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। साबमिट जायाखै। सेलेक्ट पेमेन्ट अपसन। ओके साबमिट। नो कर्स सेलेक्टेड। अके नैबेवहाय जोङो मोनसे कर्स सेलेक्ट खालामनो नांगौ।
अके आं नायसनाखैमोन नैबेवहाय नोंथांमोना फर्म फिलआप खालामनायनि सिगाङाव नैबेयाव सेलेक्ट योर पिडब्लिउडि पार्सन विथ डिसेबिलिटि स्टेटास बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन नङाब्ला नैबेहाय गाहायाव साबमिट बटना ओंखारनाय नङा आं बेखौनो मोनसे कनफिउज जानानै दङमोन स' फाइनालि बेयो ओंखारबाय नैबेवहाय नोंथांमोना थुनानै नट एप्लिकेबल होनानै लाब्लानो जाबाय मानोना जोंनो जेबो रोखोमनि पिडब्लिउडि डेट मिन्स जोङो हेन्डिकेप पार्सन नङा स' बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव अके देग्लाय गोबां चेन्ज जादों सिस्टेमा नोंथांमोना डाइरेक्टलि साबमिट खालामनो ट्राइ खालामोब्लाथाय माब्लाबाबो हानाय नङा बेनिखायनो आं फोरमायनानै होदों नोंथांमोना आपडेट कर्सआव खनसे थुनानै नैबे एक्शन बटनाव टिक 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 मार्क लागायजोबनांगोन अब्लासो कर्सआ सिलेक्शन जायो बेनिफ्राय साबमिट बटनाव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन नोंथांमोननो आं मोजाङै फोरमायफिननि नोंथांमोना आन्दायनोबो हागौ बेनिखायनो आं मोजाङै फोरमायफिननि स' नोंथांमोना बेफोरबायदि अपशन नुनो मोनगोन आपडेट कर्स होननाय जेब्ला नोंथांमोना नैबेवहाय क्लिक हियार फर एग्जामिनेशन फर्मखौ क्लिक खालामगोन अब्ला बेफोरबायदि अपशनाथ' ओंखारखागोन नोंथांमोना जेब्ला पेमेन्टनि अपशनाव क्लिक खालामखांनानै साबमिट खालामगोन अब्ला आपडेट कर्स होननाय मोनसे अपशन फैगोन बे आपडेट कर्सआव नोंथांमोना क्लिक खालामदो बे आपडेट कर्सआव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबेहाय मोनसे फिलआप खालामनो मोनगोन बेवहाय नट एप्लिकेबल लिरदो बेनि उनाव नोंथांमोना नैबे आगदाथिं बोनानै एक्शन बटन होननाय मोनसे नुगोन बेवहाय टिक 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 मार्क लगायनांगोन बेनिफ्राय साबमिट खालामनांगोन अब्लासो कर्सआ सिलेक्ट जायो अब्लासो नोंथांमोना क्लिक हियार पेमेन्ट एन्ड साबमिट फर्म ओंखारगोन बेवहाय नोंथांमोना साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो अपशन ओंखारगोन बेसेबां पेमेन्ट खालामनो नांगौ अके स' बेवहाय आङो दायो लिरनानै दिन्थिनोसै भिडिअआ गोलाव जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नायजोबथारदो अब्लासो बुजिगोन आरो माबा मोनसे बुजियाखैब्ला डाइरेक्टलि सोंहरब्लानो जाबाय आं बुजिहोनो ट्राइ खालामगोन बे समाव आङो डेटखौ लिरफिननोसै गोदानहाय एमाउन्ट पेड 1070 रिमार्क्सआव जेबो लिरनो नाङा बेनिफ्राय साबमिट बटनाव क्लिक खालामबाय नाथाय बेवहाय साबमिटनि अपशना श' जायाखै मानो र' आं खनसे नायफिननि साबमिट जायाखै सेलेक्ट पेमेन्ट अपशन रिमार्क्सआवबो NA लिरनानै होनि आङो अब्लासो जागोन नामाथाय अके अके रिमार्क्सआवबो NA लिरनानै होनांगोन अब्लासो गेंगोन बेवहाय नुनो मोनदों नै एमाउन्ट पेड 1070 नोंथांमोना जेबो रोखोमनि डाइरेक्टलि क्लिक खालामनो नांला डाइरेक्टलि आं जेरै प्रसेस खिन्थिदों बेफोरबायदि मावलांबाय थानानै थायोब्लानो जाबाय आरो माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैदोंब्ला डाइरेक्टलि नोंथांमोना सोंहरब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय एप्लिकेशनखौ मानोना बेखौ जोंनो नांगोन बेखौ जों साबमिट खालामनांगोन कलेजाव बेनिखायनो बेखौ आङो सेभ खालामनानै लाखिबाय PDF साइजआव अके जायफ्रा जोबजासिम नायबाय बुजि मोनबाय आई होप सो थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू ऑल नेक्स्ट भिडियो थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय